खुलुमबाय दिनैनि इंखं स्टुडियोआव आं प्रणय दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दङ बड'लेण्ड अमा फिसिनाय बिथांखिखौ लानानै रौतायाव सांग्रांथि बादा खुंदों माजुलि फेरि जाब्रबथायाव गोमानाय डाक्टर बिक्रमजित बरुवानि गोथै सह'खौ बोखांनो हाबाय 19 नभेम्बराव रिलिज जागोन कंगना रनौतनि सावथुन तेजासआ चिरां जिल्ला आगु एनडिएफबि इउनाइटेड फरामआ फैगौ 25 सेप्तेम्बर खालि हाग्रामा दालाङाव सुबुं गौमा खुंनो लादों क'क्राझाराव लामानि जाब्रबथायजों सासे आइजोनि जिउ खहा केकेआरनि हेंथायै आरसीबीआ आईपीएल 2021 नि नैथि खोलोबआव गिबि मेच गेलेनो साखाफारा दानिया दङ आबुं रादाब रौतायाव सांग्रांथि बादा खुंफुंदों बड'लेण्ड अमा बिथांखिनि गेजेरजों फोरमायनो नांगोन दि बिटिआरनि जुनार फिसिनाय आरो फाहामथाय बिफाना बड'लेण्ड अमा बिथांखिनि गेजेरजों रौतायाव गिबिसिनै सांग्रांथियारि बादा खुंफुंदों मोनथिनाय जायोदि बे हाबाफारियावनो डक्टर नीलोद स्वर्गियारिया बाहागो लायो आरो बाहागो लानायजों लोगोसे गिबि सांग्रांथि बादायाव बाहागो लाफैनाय साफ्रोमनोबो माखासे गोनांथार बाथ्राफोरखौ रोखायै फोरमायनानै होयो होननानै सुलुङाव फोरमायदों मख'नो गोनांदि रौतायाव खुंफुंनाय सांग्रांथि बादायावनो मनज बसुमतारियाबो बाहागो लादोंमोन आरो बाहागो लानानै अमा फिसिनायनि सांग्रांथिनि सायाव गुवारै फोरमायनानै होयो जाय मनज बसुमतारिखौ अमा फिसिनायनि सायाव मोजाङैनो रोंगौथि गोनां होननानै सिनायथिनाय जायो सोलिफुदानि थांनाय 8 सेप्तेम्बर बुधबार खालि माजुलि फेरि जाब्रबथाय जानायाव गोमानानै थानाय डक्टर बिक्रमजित बरुवानि गोथै सह'खौ सप्तासे उनाव मंगलबार खालि बेलासे समाव बोखांनो हाबाय सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला खोला माजुलि आरो देरगावजों नांजाबनाय बुरलुंबुथुर दैमानि रुगुङाव सेवग्लिनानै हालोराव डक्टर बिक्रमजित बरुवानि गोथै सह'आ गोजावनानै दङमोन जायगानि सुबुंफोरा पुलिसनो खौरां हरनायाव एनडीआरएफ आरो एसडीआरएफआ थांनानै दैनिफ्राय बोखांहैयो आरो उनाव गोथै सह'खौ नायनानै डक्टर बिक्रमजित बरुवानिनो होननानै रोखा जायो ओजोंहाय जरहाट सदर थानायाव डक्टर बिक्रमजित बरुवानि नखरा मोनसे एफआईआर होखाबायमोन मख'नो गोनांदि डक्टर बिक्रमजित बरुवाया माजुलि सिभिल हस्पिटालाव सासे सावस्रि फाहामगिरि महरै खामानि मावगासिनो दङमोन गोदानै फैनो गोनां मुंदांखा फावखुंग्रि कंगना रनौतनि हिन्दी सावथुन तेजासआ रिलिज जानायनि लामायाव फोरमायनाय जायोदि कंगना रनौतनि सावथुन तेजासआ फैगौ नभेम्बर दाननि 19 खालार खालि रिलिज जासिगोन कंगना रनौतनि सावथुन तेजासखौ बिथोन होदों सर्वेश मेवाराया मख'नो गोनांदि सर्वेश मेवाराजों बिथोन होजानाय हिन्दी सावथुन तेजासआव मुंदांखा फावखुंग्रि कंगना रनौतआनो गाहाय आखुजों फाव खालामदों होननानै सुलुङाव फोरमायदों बेजों लोगोसे बेखौबो फोरमायनो नांगोन दि कंगना रनौतनि सावथुन तेजासखौ प्रडिउस खालामदों रनि सिक्रुभालाया एनडीएफबिनि गायसनगिरि आरो बिटिआर गोरोबथानि सागानगिरि रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौनि दाबियाव गुबुन गुबुन जिल्लायाव खुंबोनाय बादिनो चिरां जिल्ला आगु एनडीएफबि इउनाइटेड फरामआ सोलिफु दाननि फैगौ 25 सेप्तेम्बर खालि चिरां जिल्लानि सिङाव थानाय हाग्रामा दालाङाव मोनसे गेदेर सुबुंगौमा खुंनो लादों बेनि थाखाय चिरां जिल्लानि बयबो रायजो राजाखौ गावबा गावनि हानाय बादियै खुंनो लानाय सुबुंगौमायाव बाहागो लाहैनो थाखाय खावलायदों चिरां जिल्ला आगु एनडीएफबि इउनाइटेड फरामनि गाहाय नेहाथारि रस बसुमतारि आरो आफादगिरि बि सुग्रीब मोनहा बुधबार खालि खौरांगिरि मेल खुंनानै बयखौबो हांख्रायनायजों लोगोसे बुंदों दि आथिखालाव बिटिआर गोरोबथानि उनावबो डिआर नाब्ला एबा रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालियाव थाहैफिननांनाया जोबोद दुखुनांथाव बेखायनो भारत सोरखार आरो आसाम सोरखारखौ नारसिननो थाखाय गुबुन गुबुन जिल्लायाव बे हाबाफारिखौ लानाय जादों चिरां जिल्लानि 32 नं सिडली विधानसभा समष्टिनि बेंटल ओनसोलाव थानाय अन्थाइबारि गामियाव सारअन्थाइ गोग्लैनानै मंगलबार खालि 3 सुबुंनि जिउ खहा जादों आरो 10 सुबुङा जोखोम जादों बिसोरनिनो गासै 6 सुबुङा गोब्राबै जोखोम जादों होननानै खौरां मोननाय जादों मख'नो गोनांदि बे दुखुनांथाव रादाबखौ मोननानै गोबां सुबुङानो जोबोद दुखु मोननाय फोरमायदों रुंसारि जानाय सुबुंफोरनि मुङा फारियै मंगेश्वर बसुमतारि 45 आरो बिथांनिनो बिसि रयान्ति बसुमतारि 42 आरो दिलीप समफ्रामारि 37 बे जाथाया बेंटलनि अन्थाइबारि गामिनि गेलेग्रा फोथाराव बेलासि समाव जेब्ला एनडीएफबिनि मुंख्लं दि जाब्रांनि मुङाव होनाय फुटबल टुर्नामेन्ट गेलेफुनाय थानाय समावनो जादोंमोन बे फुटबल टुर्नामेन्टखौ अन्थाइबारि माया क्लाबआ बानजायदोंमोन क'क्राझाराव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय फोरमायनो नांगोन दि 57 बोसोर बैसोनि सासे आइजोआ गंसे ट्रेक्टरजों लामानि जाब्रबथाय अदेबानि आइजोखौ गिख्रंथावै सौदावदों ट्रेक्टरा क'क्राझारनि बे लामा जाब्रबथायाव 57 बोसोर बैसोनि सासे आइजोआ जिउ गोमायो जिउ गोमानाय आइजोखौ भुटियापारा गामिनि 57 बोसोर बैसोनि सुलुनाथ मुङै सिनायथिनो हादों
मख'नो गोनांदि सिखावै दंफां लांखुमानाय गंसे ट्रेक्टरजों भुटियापारा गामिनि सुलुं नाथआ लामानि जाब्रबथायाव जिउ खहा जायो। मोनथिनाय बादिब्ला ट्रेक्टरजों लोगोसे ट्रेक्टर सालायग्रा ड्राइभारखौ पुलिसा खाबाय होननानै सुलुंआव फोरमायदों। IPL 2024 नि नैथि खोलोबनि गेलेनाया जानायनि लामायाव। फोरमायनो नांगोन दि सेप्तेम्बर दाननि 20 अक्ट' खालिनिफ्रायनो जागोन IPL 2024 नि नैथि खोलोबनि गेलेनाया। फैगौ 20 सेप्तेम्बर अदेबानि गिबि मेच गेलेनायाव KKRनि हेंथायै गेलेगोन RCBआ। मोनथिनाय जायोदि नीला जार्सि गाननानै गेलेनायनि फोथाराव ओंखारगोन RCBआ। मख'नो गोनांदि IPL 2024 नि नैथि खोलोबनि गिबि मेचआवनो नीला जार्सि गाननानै ओंखारगोननि आन्दोआव माखासे जाहोनफोरबो दङ होननानै फोरमायदों RCBनि अफिसियेल टुइटार एकाउन्टनि गेजेरजों। आरो IPL 2024 नि नैथि खोलोबनि गिबि मेच गेलेनायाव KKRनि हेंथायै गेलेनानै जाफुंसार जानो थाखाय साखाफारा जादों RCBआ। गुबुन फारसेथिं RCBनि हेंथायै गेलेनो थाखाय KKRआबो थियारि जादों होननानै सुलुंआव फोरमायदों। फोरमायफिननाय जायोदि IPL 2024 नि नैथि खोलोबनि गिबि मेचआ सेप्तेम्बर दाननि 20 खालार खालि जागोन। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन बृहस्पतिबार बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन बृहस्पतिबार 16 सेप्तेम्बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला गाबोन उदालगुरि जिल्लायावबो बोथोरा 32 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।